हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिप ओंखारना फैदों जाय स्कलारशिपखौ जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हागोननो नोंथांमोना 30,000 नोंथांमोना नैबे डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिपनि जे नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय बेहाय आरो जेबो जेन्डारनि खोथा गैया नों हिनजावसायानो जा हौवासायानो जा नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना स्कलारशिपनि बागै मोजाङै डिटेल्सै मिथिना मोननो हायो बोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्ट्स नोंथांमोना होनानै एप्लाइखौ खालामनो नांगोन फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदिखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङैनो मिथिना मोननो हायो बिनि थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ जोंहा बे स्कलारशिपनि नामा जाहैबाय डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिप प्रग्राम 2026-27 नैबे एकाडेमिक इयारनि थाखाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहायबो नुखाबाय बेखौबो क्लास 10 जायफोर पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन क्लास 10 माने मेट्रिक जायफोर नोंथांमोना पास जानाय क्लास 12 जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन बेसेबां नोंथांमोना फैसा मोननो हागोन दा बेखौबो नोंथांमोना निसय नुखाबाय जानो हागौ 30,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा आं नोंथांमोननिसिम गिबियावनो जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय दा नोंथांमोननिखौ आं गिबियावनो खोन्थाहरग्रोनोसै बिनि उनाव हायार सेकेन्डारि जायफोर नोंथांमोना पास जानाय नोंथांमोननिखौ आं एसे उनाव खोन्थाहरनो थांगासिनो दङ दा गिबियावनोथ' मिथिना लाग्रोदो जायफोर नोंथांमोना क्लास 10 आव पास जाबाय एबा मेट्रिकखौ जायफोर नोंथांमोना पास जाबाय दा नोंथांमोननि नैबे स्कलारशिपनि जोंहा एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ जाहैबाय नैबे आगस्तनि 3 थारिखआ बारा गोबाव सम गैला जोंहा दिनै आगस्तनि खै थारिख जाखो 27 थारिख जाबायानोसै सानब्रैल'सै दा बेनिखायनो बे साननैसोनि बिथोराव नोंथांमोना एप्लाइखौ बयबो खालामना लाबानो जाबाय दानिया इलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागै नोंथांमोना बयबो मिथिना लादो जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव मेट्रिक पास जानाय नैबे 2026 मायथाइयाव जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय दा नोंथांमोनाल'सो एप्लाइखौ खालामनो हागोन निसय जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय नोंथांमोना हायार सेकेन्डारिखौथ' फरायखाबाय जानो हागौ हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव नोंथांमोना निसय फरायगासिनो दं जानो हागौ बेनिफ्राय नोंथांमोना बेसेबां पार्सेन्टेज थानाया एप्लाइखौ खालामनो हागोननो खमथारबाबो 65% नोंथांमोननियाव थानाय जानांगोन मेट्रिकआव नोंनि बे पार्सेन्टेजआ बेसेबां थानाय जानांगोन खम पार्सेन्टेजआनो जाहैबाय 65% बासो नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि 65%नि खम जायोबा नोंथांमोना एप्लाइखौनो खालामनो हानाय नङा दा बेनिखायनो खम पार्सेन्टेजआनो बेसेबां जाथारनांगोननो 65% मेट्रिकआव नोंथांमोननिया दा बेनिफ्राय इनकामा बेसेबां जानाय जानांगोन न'खरनि फेमिलिनि इनकामा बोसोरफायाव 8 लाखनि बारा जानो मोननाय नङा 8 लाखनि बाराबा नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा नाथायबा 8 लाखनि गाहायनि गासैबो नोंथांमोना माने एप्लाइखौ खालामजोबनो हागोन बेखौथ' निसय नोंथांमोना बुजिनानै मोनखाबाय जानो हागौ दा बेनिफ्राय प्रिफारेन्सखौ नोंथांमोनखौ सोरखौ होनाय जागोन जायफोर नोंथांमोना गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनाय दा नोंथांमोनखौ माने प्रिफारेन्सखौ माने गिबि होनाय जाग्रोगोन जाहैबाय आरो बे नङा जायफोर नोंथांमोना प्राइभेट स्कुलाव फरायनाय दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा माने गिबि माने प्रिफारेन्सखौ सोरखौ होनाय जागोन गभर्नमेन्ट स्कुलाव जायफोर नोंथांमोना फरायनानै मेट्रिकखौ पास जालांनाय दा नोंथांमोनखौ माने गिबि खाबुखौ होनाय जागोन बेबादि आरो जोंहा बे बाथ्रा बुंनाया दा बेनिफ्राय जायफोर PWD केटेगरियाव गोलैयो पार्सन विथ डिसेबिलिटियाव गोलैनाय केन्डिडेट नोंथांमोनाबो गिबि प्रिफारेन्सखौ नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय दा बेजों लोगोसेनो जोंनि नर्थ इस्ट रिजननि फरायसाफोर नोंथांमोना माने गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोननो जोंनि आसामाबोथ' जोंहा नर्थ इस्टआवनो गोलैयो नङा होमबा नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिखागौ दा बेनिखायनो नर्थ इस्ट रिजननि फरायसाफोरा माने गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जोंहा बेखौ बुंदों दा बेनिफ्राय नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ बेसेबां मोननो हागोननो up to 30,000 नोंथांमोना 30,000सिम फैसाखौ मोननो हानाय जागोन नाथायबा बियो डिपेन्ड जागोन नोंनि बे स्कुलनि कलेजनि एडमिसना नोंनिया बेसेबां जानाय नैबे हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव नोंनि बे एडमिसना बेसेबां लानाय फिस स्ट्राक्चारा माबायदि बेफोरखौ नोजोर बोनानैसो नोंथांमोननिसिम नैबे 30,000सिम फैसाखौ होनाय जागोन जाहैबाय दा बेनिखायनो सोरबा नोंथांमोना 30,000 मोननोबो हागौ सोरबा नोंथांमोना एसे खमबो मोननो हागौ बेयो डिपेन्ड जासिगोन आरो नोंनि बे कलेजनि एडमिसननि सायाव एबा फिसनि सायाव दा बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नोंथांमोना होनानै एप्लाइखौ खालामनो नांगौ होननानै बुङोबा पासपोर्ट साइज नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय मेट्रिकनि मार्कशीट नोंथांमोना होदो बिनिफ्राय एडमिसननि प्रुफखौ नोंथांमोना होबानो जाबाय एडमिसन जेब्ला नोंथांमोना लायो बेहा रिसिप्टखौ नोंथांमोना मोनखायो नङा होमबा दा बेखौ नोंथांमोना देखायबानो जाबाय कलेज आइडि होबाबो जागोन बेखौ बुंदों फि स्ट्राक्चारखौबो नोंथांमोना माबानो जाबाय बे एडमिसन रिसिप्टआवनो जोंहा फि स्ट्राक्चारा होनाय थाखाय जा नोंथांमोना पेमेन्ट खालामो दा बिनि नोंथांमोना रिसिप्टआव मोनखायो नङा होमबा मा एडमिसन फिसाव बेसेबां लाखो टिउसन फिसाव बेसेबां लाखो लाइब्रेरि फिस
बायदि जोंहा माने फिस लिरनाय बे थाखायो एडमिशन माबायाव फिस रिसिप्टआव दा बेखौ नोंथांमोना होनो नांगोन दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटबो होनो नांगोन दै इनकाम सार्टिफिकेट गैयाबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना आपल'ड खालामना होनो नांगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ होनो नांगोन गावबा गावनि बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ नोंथांमोना होबानो जाबाय जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जानाय दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन एप्लाइनिखौ नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनखाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव मेट्रिकआव 65% लाना नोंथांमोना जायफोर पास जानाय खमथारबाबो नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय मेट्रिकनिया दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव हायार सेकेन्डारि पास जानाय दा नोंथांमोननि एप्लाइ खालामनायाबो जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय नैबे आगस्टनि 3 थारिखआनो बारा गोबाव सम गैला गोख्रैनो एप्लाइ खालामना लालायबानो जाबाय दा नोंथांमोननिया बेसेबां नायनो हागोन नै जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव नङा जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव माने हायार सेकेन्डारिखौ पास जानाय नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जोंहा बेहाय लिरनानै होखादों नै जायफोर नोंथांमोना 2025 मायथाइयाव हायार सेकेन्डारिखौ पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव नैबे 2026 मायथाइयाव जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारिखौ पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोननिसिम खाबुखौ होनाय जादों नाथायबा नोंथांमोननि बे पार्सेन्टेजआ बेसेबां जानाय जानांगोननो खमथारबाबो नोंनि बे हायार सेकेन्डारियाव 65% थाथारनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामनो हागोन नङाबा नोंथांमोना हानाय नङा खमथारानो बेसेबां पार्सेन्टेज जाथारनांगोन 65% नि बेसेबां गोजौनि पार्सेन्टेज जागोन एसेबांनो माने मोजां आरो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय इनकामा बेसेबां जानांगोन न'खरनि फेमिलिनि इनकामा 8 लाखसिमा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन 8 लाखनि बारा जायोबा एप्लाइखौ खालामनो हानाय नङा 8 लाखनि जेसेबां खम नोंथांमोना गासिबो माने एप्लाइखौ खालामजोबनो हागोन दा बेहायबो एखेयानो प्रिफारेन्सआ जायफोर गभर्नमेन्ट स्कुल एबा जायफोर गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय हायार सेकेन्डारिखौ नोंथांमोना पास खालामनाय नोंथांमोना गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेजों लोगोसेनो पार्सन विथ डिसेबिलिटि केन्डिडेट नोंथांमोनाबो गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन दा बेजों लोगोसेनो नर्थ इस्टनि फरायसुलि नोंथांमोना गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जोंहा बेखौबो लिरना होनाय दंखायो दा बेवहाय गोबाङानो बेखौ कनफिउजन जाबाय थागोन जे प्राइभेट स्कुलाव फरायनाय एबा प्राइभेट कलेजाव फरायनायफ्रा एप्लाइखौ खालामनो हागोन हाया होननानै हागोन दै बेहाय जोंहा लिरना होनाय गैया जे हानाय नङा होननानै माथ' माने गिबि खाबु एबा प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जाहैबाय जायफोर सरकारि स्कुलाव एबा कलेजाव फरायनाय बिथांमोना दा बेखौ बुजिना मोननो हाबाय नोंथांमोना दा बेनिफ्राय नोंथांमोना बेसेबांसिम फैसा मोननो हागोन 30,000सिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जागोन नोंनि बे एडमिसन रिसिप्ट बे फिस स्ट्राक्चारनि सायावबो डिपेन्ड जागोन आरो नोङो जेनेबा टिउसन फिस बेसेबां लायो बुक्स बायदिसिना स्टाडि मेटेरियेल एकोमोडेसन बायदिनि जोंहा माबा लायो नङा होमबा नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिखागौनो दा बेफोरखौ नोजोर बोनानै नोंथांमोननिसिम माने 30,000सिम फैसाखौ होनाय जागोन दा बिनिफ्राय मा डकुमेन्टस नांगौ होननानै बुङोबा नोंथांमोना पासपोर्ट साइज फट'ग्राफ होनो नांगोन गावबा गावनि पासपोर्ट साइज फट'ग्राफ आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै जायखिजाया नोंथांमोना मोनसे डकुमेन्टस पान कार्डआनो जा भटार आइडियानो जा आधार कार्डआनो जा जायखिजाया मोनसे डकुमेन्टस दा बिनिफ्राय क्लास 10नि मार्कशीट क्लास 12नि मार्कशीट नोंथांमोना बेखौ होनो नांगोन एडमिसननि नोंथांमोना प्रुफखौ होनांगोन एडमिसन लेटार नङाबा कलेजनि आइडि स्कुलनि आइडि जायखिजाया नोंथांमोना होनांगोन बेखौ दा बिनिफ्राय एडमिसन फिसथ' नोंथांमोना मोनखागोन एडमिसन फिस होनलायलांबाय एडमिसन जा रिसिप्ट नोंथांमोना जेब्ला कलेजाव एबा स्कुलाव एडमिसन लायो बेखौथ' बै समाव नोंथांमोना मोनखाय नङा होमबा बे दङबा नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय इफ एप्लिकेबल होननानैसो बुंदों जुदि दङबासो नोंथांमोना होबानो जाबाय आरो थाखागोनखा बेखौ नोंथांमोना बयबो होबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ होनो नांगोन इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बिनिफ्राय बेंक पासबुकखौ नोंथांमोना होनांगोन बेंक पासबुकनि जा फ्रन्ट पेज थाया बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामना होनांगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन अनलाइन एप्लाइनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिप्सनावनो होनानै दोनखाजोब्बाय जायफोर नोंथांमोना इलिजिबोल नोंथांमोना बयबो एप्लाइखौ खालामना लागोनखौ आं आसा खालामनाय थाबाय दा बिनिफ्राय स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन होनना बुङोबा फैगोन बोसोरावनो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जागोन जेबो डेट होनाय गैया जे उमुक थारिखआव नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन होननानै नाथायबा फैगोन बोसोरावनो नोंथांमोना मोननो हानाय जागोन दा गोबांनो सानगोन बे डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिप दा बेफोर स्कलारशिपनि फैसाखौ सोआनदां नोंथांमोना बेबादि सानगोन बेबादि नङा फैसाखौ सोयो दे ओरैनो नोंथांमोनखौ एप्लाइ खालामनो होआ बे स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हायो दा बिनिफ्राय दाख्लै बावै आं नोंथांमोननिसिम नैबे आजिम प्रेमजी स्कलारशिपनि बागै खोन्थाहरनाय जादोंमोन गोबां गर्ल्स स्टुडेन्टफोर नोंथांमोना माने बे आजिम प्रेमजी स्कलारशिपनि जे फैसाखौ गोबाङानो मोननो हादों गोबाङानो नोंथांमोना आरो आंनिसिम सोंहरदों रिनवला माब्ला जागोन होननानै आं बेखौनो बुंहरनो सानदों नैबे आजिम प्रेमजी स्कलारशिपखौ हिन्जावसाफ्राल' एप्लाइ खालामनो हायो नालाय दा बेवहाय
हौवासाफ्राबो माखासे बाथ्राखौ बुंहरदों दा जिखियानो जाया मानो हिनजावसाफोरा जायफोर माने नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननो हानाय रिनिउवेल एप्लाइखौ नोंथांमोना सोंहरबाय थादों आरो जोंहा बोसोरफायाव खेबनै एप्लाइ खालामनाया जायो दायो जोंहा खेबसे जाबाय दा बिनिफ्राय फैगौ माबायाव जागोन फैगोन बोसोरनि मार्च फेब्रुवारि मार्च बे मासफ्रावबो जोंहा आरो खेबसे जाबावो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोरनि देग्लाय बोसोरनि नैबे मार्च फेब्रुवारि बे समाव एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोना रिनिउवेलखौ एबार जा जोंहा नेक्स्ट राउन्ड फैगोन दा बेवहायसो नोंथांमोना रिनिउवेलखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो नैबे आजिम प्रेमजी स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामबाय नोंथांमोना फैगोन बेबायदि समाव रिनिउवेलखौ खालामनो हागोन दा बेजों लोगोसेनो थांनाय बोसोराव जायफोर नोंथांमोना दाबायदि समाव एप्लाइ खालामनायमोन दायो नोंथांमोना माने रिनिउवेलनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हाबाय गोबांनो नोंथांमोना नैबे आजिम प्रेमजी स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादों गोबां माखासे फरायसाफ्रा सानो बेफोर स्कलारशिपनि फैसाखौ मोनानो होनानै नाथायबा माखासेया मालाय मोनो दा बेनिखायनो एप्लाइखौ खालामना दोनबानो जाबाय नोंथांमोना मोननोबो हागौ खोमा मोना होननानै जुदि साननानै एप्लाइखौनो खालामाबाथ' आरो बहा मोननो बे नङा होमबा मोननोबो हागौ साननानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामना दोनबानो जाबाय जेराव अनलाइन एप्लाइ खालामनायावबो नोंथांमोना आथोनाबो एबा थाइसेबो नोंथांमोना फैसाखौनो होनाङा नोंथांमोना मबाइलजोंनो बेखौ एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय दायो नोंथांमोननिसिम आं बेखिनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनजोबनो हागोन दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे नोंथांमोननि लोगोफ्राबो नैबे स्कलारशिपनि थाखाय जाहाथे एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों